खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंबिलि समाव गोदान गोदान खौरांनि आपडेट लाबोबाय थानाय जायो। बेनिखायनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आजिरा मोननाय सोरखारि मावख'गिरिखौ बुथारनायनि दायाव आसाम बिजिरसालिया सासे सुबुंखौ जिउ जोबजासिम साजा होदों। आसामनि क'क्राझाराव 2023 मायथाइयाव सासे आजिरा मोननाय इन्जिनियारखौ बुथारनायनि दायाव सासे सुबुंखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा होनाय जादों। जिल्ला आरो सत्र बिजिरगिरि निर्मली तालुकदारआ मंगलबाराव तपन चक्रवर्तीखौ बुथारनाय आरो बिथांनि बिसिखौ जोखोम खालामनायनि थाखाय शम्भु कहारखौ थांनाय बोसोरनि 29 नबेम्बराव साजा होदों। बिजिरसालिया रां होनो हायाब्ला बिथांखौ 6 दाननि उफ्रा जोबथेसालिजों लोगोसे 50,000 रां जुरिमानाबो फोनांदों। कहारआ क'क्राझारनि बिधानपल्ली ओनसोलाव थानाय जरानि न'आव हाबदोंमोन आरो बिसोरखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबदोंमोन। चक्रवर्तीया देहा फाहामसालियाव रुंसारि जायो आरो फारसेथिं बिथांनि बिसि सासे आजिरा मोननाय गाहाय फोरोंगिरिया गोबाव फाहामथायनि उनाव बासिदों। बिजिरसालिया कहारखौ भारतारि साजा आयेननि सिङाव दायनिगिरि हमदों। नैथि खौराङाव दङ आसामनि बिटिसिआ 187 कौटि रां मुलुगनां थाखोनि गेलेमु एकाडेमि गायसननायनि लामायाव। बिटिसिआ बड'लेण्डआव 187 कौटि रांनि मुलुग थाखोनि गेलेमु एकाडेमि गायसनगोन। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिआ आसामनि उदालगुरि जिल्लायाव 187 कौटि रांनि गंसे मुलुग थाखोनि गेलेमु एकाडेमि लुफुंनो बिथांखि फोसावदों। बिटिसिनि गाहाय आरो इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ बुंदों दि मिरु सोरखारा बड'लेण्डखौ मोनसे गाहाय गेलेमु मिरु खालामनो नाजानायनि बाहागो महरै बे मावथांखिखौ गनायथि होदों। फैबाय थानाय एकाडेमियाव मोनसे जोलुर स्टेडियाम, गंसे क्रिकेट स्टेडियाम आरो मोनसे एथलेटिक्स ट्रेक थागोन। बेयो आसाम सोरखारजों गनायथि होजानाय क'क्राझाराव 110 कौटि रांनि जोलुर स्टेडियामजों लोगोसे फैयो। बर'आ बुंदों दि बे मावथांखिया ओनसोलाव गोदान मुगानि गेलेमु बिथायारि सानज'थायनि गोबाव समनि दाबिखौ आबुं खालामो। बिथाङा बुंदों बेयो बड'लेण्डनि गथ'फोर आरो लाइमोनफोरखौ गेजेर हायुंआरि थाखोआव बादायलायनायनि थाखाय थियारि जानायाव हेफाजाब होगोन। ओनसोलाव थांनाय 10 बोसोरनि हिंसाखौ गोसोखांनानै बर'आ गोजोन लाबोनो आरो जौगानायनि लामाखौ गेवलांहोनायनि थाखाय गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो मिरु नखर मन्त्रि अमित शाहनि सिङाव सागान होजानाय 2020 मायथाइनि बर' गोजोन गोरोबथाखौ मुं होयो। बड'लेण्डआ आथिखालाव गेलेमुनि थाखाय मिथिजाबाय। थामथि खेबनि थाखाय ड्युरान्ड कापखौ बानजायदों। बेवहाय जोलुरआ बयनिख्रुइबो मुंदांखासिन गेलेमु, जेराव CEM काप जोलुर बादायलायनाय बायदि गाहाय हाबाफारिफोर, जेराव 3,760 नि बांसिन हानजाफोर आरो 63,000 गेलेगिरिफोर दंमोन। बे ओनसोला हलिचरन नार्जारी, शिब्रा नार्जारी आरो अपुर्णा नार्जारीजों लोगोसे गोबां हायुंआरि गेलेगिरिफोर दिहुनदों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ CM शर्माया क'क्राझाराव खोथा होयो दि ट्राइबेल बेल्टफोरा थागोन। 600 गामिफोराव माइक्र' बेल्ट बिथांखि लादों। गोबां अखा हासेयावबो गिबि मन्थ्रिया क'क्राझारनि मोनसे गिदिर रेलियाव बिबुंथि होदों। गोबां अखा हासेयावबो आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा आरो रायजो बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकियाआ बुधबाराव क'क्राझारनि चन्द्रपारा गेलेग्रा फोथाराव बिजय संकल्प सभायाव गोबां नायगिरिफोरजों रायज्लायदोंमोन। बे रेलिखौ बनरगाव बिटिसि बियाबनि बाहागो महरै फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि थियारिनि थाखाय बिजेपिनि फोसावदिंनायखौ गोख्रों खालामनो थाखाय खुंफुंनाय जादों। मन्त्रि अशोक सिंघाल, बिटिआरनि बिजेपिनि गागि दैदेनगिरिफोर आरो गोबां मददगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। दोलोनि दैदेनगिरिफोरा दाबि खालामदों दि ओनसोलाव बिजेपिनि गोहोमा बांगासिनो दं। इउपिपिएल आरो बिपिएफ बायदि ओनसोलारि दोलोफोराबो बेनि बांलांनाय गोहोखौ गनायगासिनो दं। गावनि बिबुंथियाव CM शर्माया बिटिआरआव आथिखालाव जौगालु बिथांखिफोरखौ राननायखौ सोंखारिदों आरो अजद होदों दि गामि गौथुम जौगाखां कमिटि VCDCनि गेजेरजोंल' मुलाम्फा होनाय जायो। बिथाङा VCDC खान्थिफोरखौ फोसाबनो आरो क'क्राझाराव बिजेपि दैदेननाय खुंथायनि सिङाव मोजां जौगानायनि रोखा खालामनो खोथा होदों।
मिथिनो मोननाय बायदियै खौरां बिजोंनि सोंलुफोरनि फिन्नाय होनानै शर्माया बिजेपिखौ थागिबिसा बेरेखा होनना अजद होनायखौ नेवसिगारदों आरो खोथा होदों दि सोरखारा 600 गामिफोराव माइक्र' ट्राइबेल बेल्ट आरो ब्लक बानायगासिनो दं आरो थाखानाय ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोरखौ बोखारनायनि जेबो सानथांखि गैया। बिथाङा केन्सार फाहामथायनि बेसेन बांनायनि सायाव जिंगासिनायखौ नेवसिगारदों आरो रोखा खालामदों दि आयुष्मान भारत आरो आयुष्मान आसामनि सिङाव गासैबो खरसाखौ रायजो सोरखारा लाफागोन। सिगांग्रो रां होनायनि फोरमायथिनि सायाव बिथाङा बुंदों दि 10,000 रांनि दाबिया मोनसे गोरोन्थिमोन आरो रायजो राजाफोरनिफ्राय बेनि गोनांथि गैयामोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ पर्बतझरायाव इउपिपिएलनि मावथिफोरनि मेलाव एमपि जयन्त बसुमतारी। जाय समाव मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआ बिटिआर परिषद बिसायख'थिनि थाखाय फोसावदिंगासिनो दं, बे समावनो बिटिआर काउन्सिल सोरखारनि खुंथायाव थानाय इउपिपिएल दोलोआबो मोनफ्रोमबो काउन्सिल बियाबाव फैबाय थानाय बिसायख'थिखौ लानानै हाखु-दाखु दं। बेनि बाहागो महरै 1 नं पर्बतझरा बियाबनि महामाया दोलोनि मावख'आव 100 मावथिफोरनि नुजाथिनायाव इउपिपिएलनि सासेल' लकसभा एमपि जयन्त बसुमतारीया फैबाय थानाय बिसायख'थिनि सोलो खायदानि सायाव मावथिफोरनि मेलाव बाहागो लादों। बसुमतारीया दोलोनि मावथिफोरखौ फैबाय थानाय काउन्सिल बिसायख'थिनि थाखाय पार्टीनि मावखान्थिनि बागै फोरमायो आरो मावथिफोरखौ जयै खामानि मावनो थुलुंगा होयो। मेलनि जोबथायाव खौरांगिरिफोरजों जानाय मोगा-मोगियाव एमपिआ बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारीखौ सोंखारिदों आरो बुंदों दि बे खेबाव हाग्रामा महिलारीनि मा जागोन बेनि बागै आं साननो हायाखै। हाग्रामा महिलारीया बे खेबाव देरहानाय नङा। थांनाय 5 बोसोराव बिथाङा बड'लेण्ड ओनसोलारि आयेन आफादाव सासे सायख'जानाय थान्दै महरै नुजाथियाखै। गावनि बियाबनि रायजो-राजाफोरनि लुबैनायफोरखौ जाफुंहोनो थाखाय, नङाब्ला गासै बिटिसिनि रायजो-राजाफोरनि जानानै बारग' बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा महरै खामानि मावनांगौ। हाग्रामा महिलारीखौ गावनि दोलोजों गुबुन गुबुन हारिसा मावथिफोरनि हारि खसाबखौ लाजिफोनांनाय नुनो मोन्दों। महिलारीआ बुंदों दि जेब्लासिम इउपिपिएलआ सोरखार दागोन अब्लासिम बिथाङा 2 निफ्राय 5 दाननि उनाव सोरखार दागोन। नाथाय दिनै बिसायख'थिया फिन फैफिनबाय नाथाय बिथांमोना सोरखार दानो हायाखै। बेनिखायनो हाग्रामा महिलारीया जेबो बेसेन गैया। खालि बियो गावखौनो गाहाय सानो, नाथाय सुबुंफोरनि जेबो मुलाम्फा खालामा। ट्राइबेल बेल्ट ब्लक आरो 6थि फारिलाइ ओनसोलफोराव बिजेपिनि रायजो आफादगिरि दिलीप सैकियानि बिबुंथिनि सायाव फिन्नाय होनानै बिथाङा बुङो दि बिथाङा मा बुंदों आं मिथिया, नाथाय 6थि फारिलाइ ओनसोला ट्राइबेल बेल्ट ब्लकजों दाजाबाय। 6थि फारिलाइ ओनसोला मोननै खोन्दोआव दं। मोनसे आबुं 6थि फारियाव सोजानाय ओनसोल, जेराव 1986 मायथाइनि ब्रिटिश आमोल हा आयेननि धारा 10 दं, जेरै कार्बि आंलंनि गासै 6थि फारिलाइ ओनसोल, जेराव दफा 10 नि ओंथिया खालि थागिबि सुबुंफोराल' हानि मोनथाय दं। नाथाय बिटिसि गोरोबथानि बायदिब्ला सोलायनाय 6थि फारिलाइ ओनसोलाव सरासनस्रा ओनसोल आरो ट्राइबेल बेल्ट ब्लक ओनसोलफोरबो थानो हागौ। फारियाव सोजानाय ओनसोलफोराव ट्राइबेल बेल्ट ब्लकफोर थानो हागौ बे बाथ्राया संबिजिरनि आयदा। एमपि दिलीप सैकियाया संबिजिराव बेफोर बाथ्राफोरनि बागै मिथियाबो जानो हागौ। सानजा बेंगलनि सुबुंफोरखौ बिटिआरआव होखारनाय जागोन होनना गिबि मन्थ्रिनि बिबुंथिनि सायाव फिन्नाय होनानै एमपिआ बुङो दि जेब्लासिम इउपिपिएलआ सोरखार दं अब्लासिम होखारनाय जानाय नङा। एमपिआ गोख्रोङै बुङो दि पर्बतझरा काउन्सिल बियाबाव इउपिपिएल दोलोनि आफादारि बिथाया जोबोद गोख्रों आरो बे खेबाव पर्बतझरा काउन्सिल बियाबा बिपिएफनि दखल खालामनायनिफ्राय इउपिपिएलनि सामलायनायाव फैगोन। 5थि खौराङाव दङ आसाम-नागालेण्ड सिमायाव गोबां बिबांनि फेग्रा बेसाद जब्द। नागालेण्डनि सासे एमएलएनि फिसाज्लाया जौ जगायनानै पुलिसनि फान्दायनायाव गोग्लैयो। मंगलबारनि मोनायाव आसाम-नागालेण्ड सिमायाव थानाय गौतम बस्तियाव काटकाटी पुलिस नागिरनायाव आयेन बेरेखा जौनि 90 कार्टुन जब्द खालामनाय जादों। पुलिसआ नम्बर NL 109697, नम्बर NL 07 CC4660 आरो जिमुनि गारिफोर नम्बर ED NL 07 CA 3324 निफ्राय आयेन बेरेखायै दैथायहरजानाय बिलाथि जौनि कार्टुन जब्द खालामो। जब्द खालामजानाय गारियाव नागालेण्ड सोरखारनि मावख'आरि फ्लेग दंमोनब्लाबो गुबुन गंनै गारिफोराव नागालेण्डआव खुंथायाव थानाय NDPP दोलोनि पार्टी स्टिकारफोर दंमोन। आयेन बेरेखा जौजों पुलिसनि फान्दायनायाव गोग्लैनाय 4 जगायग्राफोरा जाबाय फारियै एन' सुकाट' वत्सा, नाजाथां रेंमा, इनाल' अमि आरो वांकाट।
मख'जाथावदि इन'सुकाट' वत्साया नागालेन्डनि 13 नं पुकब'ट बिधानसभा बियाबनि एमएलएनि फिसाज्ला। हमजानानै थानाय वत्साया नागालेन्डनि खुंथायाव थानाय एनडिपिपिनि लाइमोन गांखंनि लेङाइ आफादगिरिबो। द'थि खौराङाव दङ गोदान दिल्लीयाव उदांस्रि सान फालिथायाव बाहागो लागोन चिरांनि जरा दिपसन नार्जारि आरो बिसि सुकुज्रिबाला ब्रह्मआ। मिरु सोरखारनि हांख्रायनायाव चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमायाव थानाय कुमारसालि भिसिडिसिनि आफादगिरि दिपसन नार्जारि आरो 8 नं गोजोनपुरि जेवारि गुदि फरायसालिनि फोरोंगिरि बिथांनि बिसि सुकुश्रीबाला ब्रह्मआ हादोरनि राजथावनि लाल किलायाव खुंफुंजानो गोनां 79थि उदांस्रि सान फालिथायाव बाहागो लागोन। काजलगावआव एसएसबिनि 15थि बेटालियननि भाइब्रेन्ट भिलेज हाबाफारिनि सिङाव 15 आगस्तखालि उदांस्रि साननि फालिथायाव जर'खा आलासि महरै गोदान दिल्लीयाव बाहागो लानो गोनां मुंदांखा सुबुं दिपसन नार्जारि आरो सुकुश्रीबाला ब्रह्मआ मंगलबाराव गोदान दिल्ली फारसे रावना होयो। भाइब्रेन्ट भिलेज हाबाफारिया सिमा ओनसोलफोरखौ जौगाहोनाय, हादोर अनफावरिखौ बांहोनाय आरो गोग्लैसोनाय गामिफोरनि सुबुंफोरखौ हादोरनि दावगानायाव लोब्बा खालामनायनि थांखिजों भारत सोरखारनि मोनसे गोनांथार हाबाफारि। मान बावनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बेटालियननि कामान्डेन्ट सचिन कुमारआ गावनि बिबुंथियाव बुंदों दि उदांस्रि सानखालि भाइब्रेन्ट भिलेज हाबाफारियाव मुंदांखा सुबुंफोरनि बाहागो लानाया हादोरनि फारसे खौसेथि आरो सिबिनायनि गोसोखौ गोसारहोनायाव गोनांथार बिफाव लागोन। एसएसबिनि 15थि बेटालियन आरो भाइब्रेन्ट भिलेज हाबाफारिनि जथाय नाजानाया हादोरनि जौगानायाव आरो रैखाथियाव गोबां बिहोमा होगोन। खौराङाव दङ सीएम प्रमद बर'आ उदालगुरियाव अंगनवाड़ी मावथिफोरनो लाइजाम रानदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ मैया उदालगुरि जिल्लायाव सायख'जानाय अंगनवाड़ी मावथिफोर आरो आइसिडिएस मावथांखिनि हेफाजाबगिरिफोरनो गोसो बायदियै सिबिथाय होनो लाइजाम राननाय हाबाफारियाव बाहागो लायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बर'आ अंगनवाड़ी मावथिफोर आरो हेफाजाबगिरिफोरनि बावसोमनायखौ बाख्नायदों आरो बिसोरखौ ओनसोलाव गुन गोनां खुदिया जोथोन लानायखौ रोखा खालामनो थाखाय गोनांथार होनना बुंदों। बिथाङा खोथा होयो दि बिटिआर सोरखारा बिथांमोननि जौगानाय आरो मोजांनि थाखाय नांथाबनाय। 8थि खौराङाव दङ सीएम प्रमद बर'आ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि उदालगुरि केम्पासखौ बेखेवदों। बिटिआरआव गोजौ सोलोंथाइखौ जौगाहोनो मोनसे गेदेर आगानजों गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ मैया उदालगुरि फरायसालिमायाव थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि उदालगुरि केम्पासखौ बेखेवना होयो। बर'आ बुंदों दि गोदान केम्पासआ उदालगुरिनि लाइमोनफोरनि थाखाय साबसिन सोलोंथाइनि खाबु लाबोगोन आरो मिजिं आरो दावगानायनि नेरसोन महरै खामानि मावगोन। बिथाङा बुंबावो दि बे हाबाफारिया रोंग'थिखौ मदद होनाय, बिजिरसंनायखौ थुलुंगा होनाय आरो ओनसोलनि इयुननि थाखाय मोनसे गोख्रों सोलोंथायारि आबहावा सोरजिनो थाखाय बिटिआर सोरखारनि नोजोरखौ दिन्थियो। 9थि खौराङाव दङ क'क्राझाराव 7 लाखनि बांसिन भट होग्राफोरजों बिटिसि बिसायख'थि 2025नि जोबथा बिसायख'थि फारिलाइखौ फोसावनाय जाबाय। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसि बिसायख'थि 2025नि थाखाय जोबथा बिसायख'थि फारिलाइखौ 10 जानुवारि 2025 मायथाइयाव भट होग्राफोरनि थाखाय क्वालिफाइं अक्ट महरै फोसावनाय जादों। 22 जुलाइ 2025 मायथाइयाव फोसावनाय ड्राफ्ट इलेक्टरेल रलनि सायाव दाबि आरो अजदफोरखौ फोजोबनायनि उनाव फारिलाइखौ फोसावनाय जादों। गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरनि थान्दैफोरनि नुजाथिनायाव दिनै क'क्राझार जिल्ला कमिशनार आरो रिपर्टिं मावख'गिरि मर्सान्दा पर्टिना डिसिनि कनफारेन्स हलाव फोसावो। क'क्राझार जिल्लायाव मोन 12 बिटिसि बियाब आरो मोन 913 भट होग्रा मिरुफोर दं। भट होग्रा फरायसालियाव सा 7,752,052 भट होग्राफोर दं। सा 3,50,407 हौवा, सा 3,50,340 हिन्जावफोर आरो सा 5 थामथि आथोननि भट होग्राफोर। फकिराग्रामाव एसटि नङि बयनिख्रुइ बांसिन 75,475 भट होग्राफोर दं। बबेखानि श्रीरामपुराव एसटि नङि 47,159 भट होग्राफोरनि अनजिमाया बयनिख्रुइ बाङाइसिन। पर्टिना बुंदोंमोन दि ड्राफ्टनि रुजुनायाव जोबथा रलआव फिसा फिसा सोलाय-सोल' खालामनाय जादों। भट मिरुफोरनि जोबथा फारिलाइखौ जुक्ति गोनां खालामनायनि उनाव 18 आगस्त 2025 खालि फोसावनाय जागोन। भट होग्राफोरा गावसोरनि दुंब्रुदलुफोरखौ नायग्रोमनो हागोन एबा स्क्रिनआव होनाय लिंकआव पर्टेलनि नोगोरारि कर्नारनिफ्राय रलखौ डाउनल'ड खालामनो हागोन।
अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै, गोजोन्थों।